खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 आगस्ट 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो दिनै जेरावबो जाफुंसारगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो दावबायनो एबा हान्थिनो हागोन आरो मोजाङैनो जाफुंसारगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां जिंगायाव थागोन साननानै आगोर मोनै जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा खहा जानांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया मोजाङै थागोन नाथाय बादाय फैगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबां जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयनिबो गोसोखौ बोनो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन खामानि मावनायाव बानाय फैगोन जेबो गोसो जानाय नङा लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ गोसोनि साननाया फेलें जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां हेंथा नुजाथिगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन न'खराव एना एनि फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा हान्थिनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जानायजों लोगोसे गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ
फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो खुसिबो मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर मोजां खौरां मोनगोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा नाथाय देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। माल लुनाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बेलासे समहालागै माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंसारगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव नाथाय बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै
लोरबां जागोन नाथाय सानसुनि उनाव मोजां जाफिनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि अनसायनाय आरो अननायखौ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।